फिसा लिपिका नों बिराद सियार खाथारदा न'आव बेनो खाथारदा औ आफा न'आ बेनो खाथार जा मोजांखा माथो न'आलाय आब' माथो ओमफ्राय रावबो बाहेरायावनो थाफैयाखै ओमफ्राय जों हाबफै जागोन आरो हाबफै जागोन बिनानाव आंनि अनजालुआ नुनाय बायदिब्ला बिसिना न'निया एसे लेट फैगोननो बाहेरनिफ्राय ओंखायनो गाव हारसिं दंनो ओंखायनो माने जोंखौ हाबफैग्रोनो थिनदों दे बिदिब्लालाय हाबफैसै दे थौदो आफा नोंसोर बेयावनो जिरायथ' दे आं आंनि अनजालुजों लोगो मोनलायाखैबो आं गोजौआव थांनानै लोगो हमलायहैदानोसै बे गोजौनि रुमाव दङ होनहरदों नालाय दे थां दे फिसा होमबालाय जागोन दे आफा थेंक इउ आब' बेस्ट अफ लाक लाभ इउ सिस रुफा माखौथो इसिबां खदा हाथायखौ देखायबाय थागोन नोङो सार फार्स्ट टाइम एखेबारे हौवा नायनायाव फैफादेरदों नालाय आङो आरो सिगां मोनफेराखैमोनहाय आङो आरो सिंगोलसो जाहैबाय नालाय डेटिंबो खालामनो टाइमबो मोना जाहैबाय एकदम डिउटियैनो ओरै थाङैनो गैला बार मालाबाथ' सानलाङो आङो थागोनसो गाजानांसिगोन खोमा जायालै रुफा माबा मोनसे जाहैगोन बिदि सानद्रायनाङा औ माबा मोनसे जाहैगोन ना ओमफ्राय सार हौवा गोदान जागोनालाय सोर जाखोनो ओमफ्राय माथो गैया ओंखारबोथाराबो माथो बबेयाव हाबसोनानै दङ दे ओमफ्राय न'निफ्राय माहाय थांखो बिसोरो जोंखौ बिदि जिरायहोबाय थानानै साहा पानि दै फानिबो होफैनांगौ माहाय थैजोबना थाखो बिसोरो ओइ रुफा जाबायहाय माने लासै फैगोन आरो माबाहायलायमोन बिराद दै गांबायमोन आङो होमबालाय नोङो मालायनि खिथायाव थांनानै लाना फैदो आरो है थाङाहाय मा लासिंसिंनो मालायनाव माबा माबि होननानै सिखाव होनजालाबायबाय लासिंसिं जाखागोनहाय मा आंहा नोंथां एबारलाय माबायदि मोनदों गोसोखौ सोरां गोजोन मोनदोंलै नोंथां मिथिबायना एखेबारे सिगांनियाव फिसा लिपिकानि गोसो बायनायखौ नुनानै आङो बिराद दुखु जादोंमोन बे दाउखिजों सिगां रिलेसनाव थानायाव एखेबारे गोसो बायजोब्बायमोन बियो ब्रेकआप जानायाव बेनिखायनो जायगाखौनो सोलायोब्ला एखेबारे गोसोफ्राबो सोलायलांगोन होननानै आमेरिकायाव दोनहरबाय सानदोंमोन आङो एसे गोजाननिखौनो लाथोंसै होननानै माथो थाङै थुङै खाफालावबा मा लिरनाय दङ गिदिं गिदिंबोफिननानै माथो एरियायावनो ग्रावसो मोनफैफिनबाय एदेले सार माबा खाफालाव दंबा एखेबारे गोजानाव नागिरनानै आन्दायलाबायनानै लासाव फै न'सुंसेनिखौनो मोनफैबावोसोनो आरो बेफोरबायदि मोनफैनायबो नुनायनो मेरला दंथारो आरो बेफोरबायदिनो जाखाथारोनो बेबा सोरजों सोग्र'लायखो जोंना लिपिकायाबा औहाय आफा आंबो जानायनो लुबैखाबाय गुमैखौ सिगां आब'खौ एखेबारे ब्रेकआप जानायनिफ्राय एखेबारे बोरैबा दुखु नुथारोमोन जोङो ओमफ्राय साननैसोनिफ्राय माबा आब'आ जि खुसि थाग्रा जादों ओमफ्राय सिगां फैनायावबो बेफोरबायदि नुवाखैमोन आं आफा ओमफ्राय आब'आ दायो जा चेन्ज जाना फैदों एबार जा खुसि जाबोदों नै सिमांसो नामा थांसि जाखो बेलाय बे खोथाखौथ' आं नोंनावसो सोंनांगौमोन मिथिबायना सिमां ना मोगथां जाखो बियो माहाय MLA नोंथां नों MLAबानो आंखौ गिगोन सानो नामा नोङो हो बा लाजिया सासे MLA जानानै सासे MLA जालायलायनायनि आखल आखुआ बेफोरबायदि जायो नामा मान सनमान गैयै मालायनो न' सिं हाबलाबायनानै जिरायलाबायनानै थानानै बा आरो आंनि सायावनो दादागिरि देखायनो नागिरबावदों नोङो बाहेरनिसो MLA जानो हागौ मिथिबाय बे न'आव नङा मिथिबाय आरो बे न'आव आं नोंनि अर्डार मथे सोलिनो हाया मिथिबाय आं बिनिफ्राय आरो एसेबो बारगा खोथा खोनासंनो हानाय नंला मिथिबायना मा हायाहाय आंनि न'आव फैनानै धमकिगासिनो आंखौ डक्टर वारि मिथिबायना नोंनि बिसिया मोजाङै खुगाखौ सामलायनो थिन आरो जाहाथा बेफोरबायदि खुगा बाहायबाय थानाङा आंनि सायाव मिथिबायना MLA नोंथाङा जोंहानि न'आव आरो मानोबा फैदोंमोन मा बियो नोंथांनिसो न' औ बेयो जोंहानिसो नङा आरो जोंनावथ' दिनै नाबा हिन्जाव लागोनि आलासि फैनो दं होनदोंमोन नङा होनलाय बिमा बाब होमबाथ' खोथाया गन्डगलसो जाजोब्बाय बिनि थाखायनोथ' आंनि फिसानो सिगाङाव फट' हरलायलायाखैमोन नोंसोरो आंनि फिसाखौसो मोनबावबाय नोंसोरो बिदि फिदिं थगायनानै लाबोफिनो खोथाया मोजां जायासै मिथिबायना डक्टर वारि गासिबो बेफोरबायदि नांलायबाय थानांला ओंखायनो आं आदाखौ सिगाङावनो होनखादोंमोन बेफोरबायदि ब्लाइन्ड डेटिंआ मोजां नङा होननानै दाना जाबाय दा प्रब्लेमा
दाना सिगांनिजोंनो सौदावफिनबाय दा दाना मा जाबावनांगौ जाखो आफा बिसोरो माबा मोनसे प्लानिं खालामनानै जोंनिफ्राय फैसा बख'नो थाखायनो आबाखौ बेफोरबायदि खालामफिनदों बिसोरनि सायाव गोख्रों साजा लानांगौ साजा होनांगौ बिसोरखौ आफा माथो नायबाय थाखो बावदोंसो आङो आब'खौ नै माइबासो थांबावदोंमोन आब'खौ नागिरहैयोबा जानाय नंला दा बिसोरो माबा माबि खालामलाबायगोन मा मालायनि न' हाबलाबायनो बेलाय हाबलाबायनोसो होनदों नोंसोरो आंनि फिसाखौ मा खालामदों नोंसोरो मायाव दोनखुमानो नागिरदों नोंसोरो बेनिखायनोथ' नोंसोरो बा लेट फैगोन होनहरनानै गावनि फिसाखौ सिङाव दोनगोरलायनानै आंनि फिसाखौ माने सिगाङाव लेंहरग्रोदों नोंसोरा बा आइदियाफोरा गाज्रिना नोंसोरा आंनि फिसाया माबा मोनसे जादों सासेयावबो गारनायाव गैया आङो दाहायसो खालामनो नागिराखै ना माखो आंनि न'खौलाय आयौ मा जालाजोबखो माबा हौवा नायनो फैनायानो माथो दावराव दावसिसो जाबाय बोरै बिदि जालाबायखो हे रुफा मा जाबावगोन जाखो नों बेवहाय दावसि लिपिका नों बेवहाय बोरो आंनि अजानुआलाय ना नों बेनिसो लोगोबाव बिदि होननानै मोनथिबा नोंनि मोखांखौनो नायनो फैयामोन आङो ओंखारलां नोङो बे रुमनिफ्राय माने खोथाखौनो बुजियासै आं बेवहायथ' आङो आंनि जानो गोनां अनजालिखौ नेनानै दंमोन खर' गाज्रि मालायनि रुमाव थानानै बेफोरबायदि माबाबानो लाजिया नोङो लाजिया ओंखारलां बे रुमनिफ्राय दानो बे खोथाखौथ' आं नोंनावसो होनांगौ ना मिथिबायना लिपिका नोङो ओमफ्राय नोङो सिगाङाव आंखौ गोरोन्थि बुजिदोंलै आरो दायो मानो बेयाव आंनि न'आव फैनानै आंखौनो मानो होखारथिलाबायखो नोङो मानो होखारलांसिनो बायखो रुमनिफ्राय आंथ' थांनो हायाना नोंनि रुम नोंनि न' औ बेथ' आंनि न'ना होमबाथ' बे ब्लाइन्ड डेटनि इदुआर्ड नार्जारि होननायाथ' बेनि नामा मा जाबावनांगौ दे दाना र' कनफिउस जानायखौ सोंथारनां आं नोंना लास्ट कुइसन सोंहा मिथिबायना बे ब्लाइन्ड डेटनि इदुआर्ड नार्जारि होननाय आइडिया नोंनि नामा मा बे आइडियाथ' आंनिनो खाफाल आयै दुनियानि एसेबां गोसो जालांबाय नामा गिदिं गिदा फैयै फैयै गेटजोंसो ग्राव सौग्राव